वेलकाम टू आवर गोरनै चेनेल। स' दिनै जोङो 3.2 नि 5 नाम्बारखौ सावरायनो नागिरदों। स' गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि चेनेलनिफ्राय मोजां हामलायनाय जासिग्रोनाय जाबाय। आरो जाय सोद्रोमाफोरा बा फरायसाफोरा बा लोगोफोरा जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामना ला आरो बे बेल आइकनखौ थुनानै ला, जाहाथे गोदान गोदान भिडिअ आपल'ड होनायखौ नोंथांमोना आगोलावनो नुनो मोनो। स' दिनै नायनोसै 5 नाम्बाराव मा दं। मोनसे हाथारि बिबारनि जायनि गोलावा बिनि गुवारनिख्रुइ बांसिन आरो सोरगिदिं सिमाया खावसेया 36 मिटार। बिबारनि दब्लायथिखौ दिहुनो। थ' बिनि दब्लाय अरथाइखौ बिबार बारिनि दब्लाय अरथाइखौ दिहुनहोदों। दा जोङो हमना लानोसै लेट आयतारि बिबारनि गुवार इकुवेल टु मा मोनसे आङो गुवार इकुवेल टु एक्स आरो बिबारनि गोलाव इकुवेल टु मा हमखो आङो वाइ। एकर्डिं टु कुइसन सोंथि बायदि मा होनदों, गोलावा बेनि गुवारनिख्रुइ 4 बांसिन, माने गोलावा वाइ गुवारनिख्रुइ 4 बांसिन ना। होमबा इदों माला समान जागोन? जेब्ला बिजों 4 दाजाबना होगोन, मानो बिनिया बांसिनखा, अलरेडि बांसिन। होमबा जुदि आरो बिथिं जुदि दाजाबबा इनिया आरो बांसिन जागोन। गतिके जों मादों दाजाबबा बिजों समान जागोन? गुवारनिख्रुइ 4 बांसिन होदो ना, माने गुवारजों 4 दाजाबबा माजों समान जागोन जोंना? गोलावजों। इमप्लाइज देट इसे लाना फैदो वाइ माइनास एक्स इकुवेल टु जोंना मा मोनखो दा 4 मोन। आरो नैथि सोंथि बायदि एकर्डिं टु कुइसन 2 जोंना मा होनदों? सोरगिदिं सिमानि खावसे। सोरगिदिं सिमानि फर्मुलाया मा जोंना? 2 सानजाब गुवार दाजाब गोलाव बेनो जाबाय जोंनि सोरगिदिं सिमानि फर्मुला। दा बेखौ जोङो माने सोरगिदिं सिमानि मा होनदों बेयाव खावसे, माने बेखौ 2 जों राननांगौ। अब्ला माजों समान जायो? 3 6। दानि मोजाङै लिरनोसै। 2 सानजाब गोलाव गुवारा बेसेबां मोनदों जोङो? एक्स, गोलाव मा दोङो? वाइ बाइ 2 इकुवेल टु बेसेबां जागोन एन्सारा? माबाया 36। 2 जों केन्सेल मा जागोन? एक्स प्लास वाइ इकुवेल टु बेसेबां मोनखो जों दा 36। दा बिनि उनाव दानिया जों बेखौ दा सलुसन खालामनोसै। सलुसन खालामनो कारनैखौ जों 1 आरो 2 खौ बो सावगारिदोंमोन, नोंथांमोना दिहुननो हागोन। नोंथांमोना बो सावगारिदों सलुसन खालामनो नागिरबानो जाबाय। आं नैबायदि खालामना होनोसै। दा बेखौ 1 + 2 खालामदोनोसै। 1 + 2 माने 1 जों 2 खौ दाजाबना होनोसै। दा बेखौ दाजाबबा 1 2 जों आरो 2 जों दाजाबग्रो, माने लेफ्ट हेन्ड साइड दाजाब, बेनिफ्राय राइट साइड दाजाब। 2 जों दाजाबबा मा जागोन? निउ दाजाब एक्स प्लास वाइ। इथिं मा दोङो? 4 + 36। दा नै एक्सजों बे एक्सजों केन्सेल, दा जों वाइ मोननै दङ, माने मा जागोन 40 इकुवेल टु मा जागोन? वाइ इकुवेल टु 40 बाय मा जागोन 2 बिथिं लांबा इकुवेल टु वाइ इकुवेल टु जागोन 20। देयारफोर वाइनि मानखौ 2 नङाव फजना मोनो। मा मोनगोन 2 नङाव फजबा? 2 इमप्लाइज देट एक्स प्लास 20। 2 नङाव फजनसै। नै वाइनि जागाव जों मा फजनसै? 20 निया 20 फजबाय आं नै वाइनि जागाव इकुवेल टु बेसेबां? 36। इमप्लाइज मा जागोन? एक्स इकुवेल टु 36 माइनास 20 इमप्लाइज देट एक्स इकुवेल टु बेसेबां जागोन जोंना 16। दा मा जाखो? दा गुवारा जुदि 16 जाबा गोलावा बेसेबां जागोन जोंना? गुवार आरो गोलाव हमदोंमोन जेनेव, गुवारा एक्स, गोलावा मा वाइ। देयारफोर गुवार इकुवेल टु 16, गोलाव इकुवेल टु बेसेबां जागोन? 20। दा बेनो जाबाय 5 नाम्बारनि जोंना एन्सार। दा 3.2 नि 6 नाम्बारखौ सावरायनोसै। 6 नाम्बाराव मा दङ? 2x + 3y - 8 इकुवेल टु 0 बायदि जोङो बेबायदि माबानानै मोनसे सोलायस्लु मोननै थानाय हांखोआरि समानथाय लिर, जाहाथे बेबायदि दानाय समानथाया मा जायो? दानस'लायो, लिग हांखो आरो नांजाबलायो। जोंना मा होदों? 2नि गारनाय नैथिं खालामसै, नै मोनसेनि गारनाय इथिं, 2नि गारनाय बे, 2नि गारनायाव, 2नि गारनाय नैयाव, 2 इबो खालाम। जोंना मा होदों? 2x + 3y - 8 इकुवेल टु 0। दा जोंनिया मा होदों? a1 इकुवेल टु 2, b1 इकुवेल टु 3, c1 इकुवेल टु -8। जोंनिया दानस'लायोबा जोंना मा जानांगोन? a1 बाय a2 डाज नट इकुवेल टु b1 बाय b2 जानांगोन। जोंना बेखौ जाथारनांगोन। दा जोंना a1 आ मा दङ? a1 बाय a2 इकुवेल टु, हमना ला a1 नि जायगायाव 2 होनसै, ओमफ्राय b1 बाय b2 नि जायगायाव 3 होनसै। माने नोंसोर मोननैया मिलायै जानांगोन। जायखिजाया होना लादों नोंथांमोना, जायखिजाया होदों। a2 खौ जुदि जोङो दा हमना ला
3 होबाय नैबे दा आं मा होनो हागोन 4 होमबाना बिसोर मोननैजों मिलायला होमबानो जाबाय जोंना एन्सार देयारफोर मा जागोन देयारफोर A2 इक्वल टु 3 B2 इक्वल टु 4 C आरो C2 इक्वल टु मा होनो हागोन हमना ला जायखिजाया 3 होना बेयो मेटार खालामा जोंनिया दानस'लाय एबा नोंसोर मोननैयाल'सो नायनांगौ जोंना ओंखायनो C2 खौ मा होगोन आंखौ 3 होबाय देयारफोर समानथाय जराया मा जागोन समानथाया जागोन देयारफोर समानथाया जाबाय फार्स्टआव माने नै बायदिमोन ना A2x प्लास B2y प्लास C2 इक्वल टु 0 A2 मा हमखो जोङो 3x प्लास B2 मा होखो 4y प्लास 3 इक्वल टु 0 नैबेनो जाबाय बिनि एन्सार माने से नाम्बारनि एन्सार जोंना बेखौ बुजिनो लानाया एकदम गोरलै आरो नैबे A1 बाय A2 B1 बाय B2 नै मोनसे कन्डिसन माने सेटिसफाइड जाबानो जोंना मा जागोन दानस'लायनाय जागोन दा लिक जाबा माबायदि जायोमोन जोंनिया लिक जाबा 3x प्लस 3y माइनस 8 इक्वल टु 0 लिक जाबा मामोन जोंना A1 बाय A2 इक्वल टु B1 बाय B2 दा मा होनदों C1 बाय C2 नैबे मा जानांगोन नैबे जोंना डाज नट इक्वल दै नैबे डाज नट इक्वल दा नोंसोर मोननैया समान जानांगोन नैबे मा जानो हाया समान जानो हाया नैबे मा दोङो A1 आ 2 दोङो B1 आ मा दोङो 3 दोङो C1 आ दोङो माइनस 8 थारमाने मिलायबानो जायो आरो नैनिया जास्ट नों जायखिजाया पुट खालाम जास्ट मिलायनांगोन आरो नै कन्डिसना सेटिसफाइड खालामनांगोन बेनिफ्राय दा जोंना B1 B2 माबाखौ दिहुनना लाबानो जाबाय नेक्स्ट मा दिहुननांगौना नै जरा मोनसे A1 बाय A2 इक्वल टु A1 आ 2 दोङो B1 बाय B2 नैबे दोङो 3 दा ओमफ्राय C1 बाय C2 इक्वल टु नैबायदि जानांगोन बिसोर मोननैया समान जानांगोन दा नै हमना लाबाय होबाय आं मा होखो हमना लाबाय 3 होमबा नै मा नांगोन जोङो नै मा नांगोन इयाव 3 होआ 3 होबा जोंना मिलायनाय नंला जायखिजाया मोनसे मिलायनाय बायदि होना लाबानो जाबाय नोंथांमोना दा मा होगोन देयारफोर निउ दा मा होनसै आं नै होनसै 6 होनसै 6 होबा मा जागोन नैबे 1 बाय 3 माने नै नाजागोन ना 3 होमबा आं निउ 9 होनांगोन मानोना जोंना समान जानांगोन नैबे जाबाय 3 नै मा जागोन 1 बाय 3 नैसोर मोननैया समान जाबायना बा नैबे जायखिजाया होदो आरो नैबे मानोना डाज नट इक्वल जायोना नैबे 1 बाय मा होदो 2 होदो देयारफोर मा जागोन देयारफोर A2 आ मोनबाय 3 B2 आ मोनबाय 3 ओमफ्राय C2 आ मोनबाय 2 देयारफोर मा जागोन जौगानाय समानथाया जौगानाय नङा मा होनदों मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाया मा जागोन समानथाया जागोन A2x प्लास B2y प्लास C2 इक्वल टु 0 मोन ना देयारफोर फज'ना होदो मा जागोन A2 आ 3x प्लास B2 आ 3y प्लास C2 आ 2 इक्वल टु 0 दा नैबायदिनो एन्सारा जानांगौ होनना खोथा गैया गावबा गाव मिलायना लानानै खालामबानो जाबाय बाट नै कन्डिसना सेटिसफाइड खालामनांगोन नैबे जाबाय लिकनि कारणे खालामनांगोन नै मोनसेया जाबाय दानस'लायनायनि कारणे खालामनांगोन दा नांजाबलायनायनि कारणे जोंनिया मामोन फर्मुलाया दा नांजाबलायनायनि कारणे खालामनोसै दा नांजाबलायनायनि कारणे मामोन जोंनिया फर्मुलाया A1 बाय A2 B1 बाय B2 इक्वल टु C1 बाय C2 दा जोंना बिदि जानांगोन आरो नांजाबलायनायनि कारणे देयारफोर जोंना मा लिरनोसै देयारफोर सरि नैबे A2 खौ जों नै दाननायखौ खालामबा जाया जास्ट मिलायनांगोन नैबे मा होगोन होनबाना नै सिंनिखौ लिरनांगोन A2 आ नैबे जागोन 6 बेनिफ्राय B2 आ जागोन नैबे 9 ओमफ्राय C2 आ जायखिजायाबानो जागोन होमबाना नैबे मा जागोन नैबे जागोन 6 नैबे जागोन मा 9 माने नै दाननायखौ जोंनो होनाङा माने जि फज'दों बेखौ लिरनांगोन नैयाव दा नेक्स्टखौ नायलायनोसै नेक्स्टआबो बेबायदिनो मिलायलांनांगोन नेक्स्टआ गासैबो मिलायनांगोन ना दा नैखौनो होजागोन आरो हमना ला A1 A2 इक्वल टु 2 बाय 6 होबाय B1 B2 इक्वल टु 3 बाय 9 होबाय माबाखौ 1 बाय 3 इक्वल टु 1 बाय 3 ओमफ्राय हमना ला C1 बाय C2 खौ मा जागोन जोङो C2 मा दोङो जोंना मा होनदों सरि नैबे C1 आ माइनास 8 जागोन हा ओमफ्राय C1 आ मा दोङो जोंना माइनास 8 दा नैबे दा माइनास 8 होबा नैबे दा मिलायहैगोन नामा 3 माला मोनगोन जेब्ला माला मोनगोन होनबा जोंनो मा नांगौ जोङो माइनास 24 मानो होनबा माइनास 24 माइनास केन्सेल जागोन नैबे जागोन 3 इक्वल टु 1 बाय 3 देयारफोर मा जागोन निखौ इथिं लानोसै देयारफोर C1 A2 इक्वल टु 6 B2 इक्वल टु 9 C2 इक्वल टु माइनास बेसेबां 24 देयारफोर समानथाया जागोन 6x प्लास 9y माइनास 24 इक्वल टु 0 माने नै जास्ट जों मा खालामनांगोन नै कन्डिसनखौ सेटिसफाइ खालामनांगोन माने जायो गासैबो समान जानांगोन 1 बाय 3 1 बाय 3 1 बाय 3 सेटिसफाइड जाबायना दा होमबा जोंनिया नैबे जाबाय नै एन्सारा नैबे जाबाय नैनि ओमफ्राय नैबे जाबाय फार्स्ट मोनसेनि